जोंहा बेनो इजिकेल बसुमतारी होननानैसो जोंहा बेनो फार्स्ट डिभिजन पास खालामनो हादों देग्लायनि मेट्रिक एग्जामावहाय स' बिराद बिसोरखौ पास जानाय नुनानै जों गोसोखौ मोजां मोनदों स' खोन्थानि नैबे जाहैबाय मादै इजिकेलनि बिमा मादै एसे नाहरनोसै दे बे मेट्रिक आनजाद बिनि रिजाल्ट बे रिजाल्टनि जोहैनो जलेस्रि हाई स्कुलनिफ्राय साथाम फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामनो हादों बिनि गेजेराव नोंसिनि गामिनि सानै सेथिया बेयाव जोङो मोनसे लाखांबाय पबिता आरो जोङो नैथि हिसाबै नोंसिना फैबाय दिनैहाय इजिकेल बसुमतारी ना दा बे हाबाफारियावनो जोंजों बाहागो लानो हानाय जोंनि जलायस्रि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो जोंनिनो मावथि आरो बेजों लोगोसे बे गामिनिनो मानगोनां सार बिथां आरो बिदा गिदिर जेम्स बसुमतारी सार आरो बे गामिनिनो सालायनांगौमोन प्रग्रामा माखासे माबा जादों दा बेखायनो खोथाखौ बुंनांगौनि थाखाय बेवहाय गसंनांगौ जादों दा बेखायनो आङो गिबियावनो सालायसानि जानानै बरायनानै लाबाय आरो दिनै जेनाखि फैनाय बेखौ दहाय मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा फोरमायनानै होखाबाय जेनाखि थांनाय 2007 मायथाइनिफ्राय सफैदों बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा दा बेखायनो नोंनि फरायनायनि थाखायसो बे न'आव सफैदों नों फरायनानै बेबादि आनजादखौ उथ्रिसारनो हानायनि थाखायसो जोङो दिनै सफैदों सोरबा फेल जानायनाव सोरबा सेकेन्ड डिभिजन जानायनाव सोरबा थार्ड डिभिजन जानायनाव जोङो मा जाहैबाय बाहाय थांथ'नाय नंला थांगोन सम लानानै दा नोंनि थाखाय मोनसे हप मोनसे जाथिनि थाखाय मोजां मोनसे हाथरखि अलंबार बादि जानानै थादोंखाय आरो आंनि गामिनि थाखाय मोनसे हाथरखि अलंबार बादि जानानै थादों स' लोगोफोर बियो जोंनि गामिनि आदै मानगोनां आदै सासे टिचार आदैया बियो दायो बे न'खरावहाय सासे फिसाज्लाया बे न'खरनि सासे फिसाज्लाया MIL आवहाय लेटार लाखिनानै फार्स्ट डिभिजन खालामनायखाय बेवहाय जोंनि जलायस्रि FC इउनिट दालाइसा आफादनिफ्राय फैनानै बे गथ'खौ वेलकाम खालामफैदों बरायफैदों मोजां बाथ्रा बुंफैदों खुब गोजोननाय थादों आरोखि जोंनि गामिनिनो आरोखि जोंहा देग्लाय गामियाव सानै फार्स्ट डिभिजन जादों आरोखि बेनिखायनो जोङो बिराद खुसि जोङो नै दालाइसा एबसुनिनो आफादगिरि नेहाथारि गासैबो ज' जानानै बिसोर फैदों आरोखि स' बेखौनो लोगो हमफैबाय लोगोफोर बे गथ'आ आंनिनो सासे टिउसन स्टुडेन्टमोन बिराद मोजां फरायो नामा इजिकेल बसुमतारी बिमा बिफा गासिबो दंजोबो बिब'फोर दङ गासिबो फरायगासिनो दङ आरोखि स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय लोगोफोर नायलांबावदो दे गोजोननाय लादो इजिकेल इजिकेल मा रोखोम मोनदों पास जानानै नोङो बिराद खुसि मोनदों ना मोजां आच्छा फैनायनि थाखाय बिबो गिदिराबो जोंहा आनै लावदुमनि अननायावनो 2000 हेल्प मोननानै बियो 5 सेमिस्टारखौ पास जादों आरो 6 सेमिस्टाराव पास जाबाय दा एमएखौ लानो हायाखै फैसा गैयिनि बिनानाव माबाखौहाय एमएलए निखौ मोनाखै लानो ओहो मोनाखै ओमफ्रायनो जों दाख्लि बिबथै मनिनाव बुंदोंमोन बिबथै मनि आं बेनो हरदोंमोन नाम्बारखौहाय ओमफ्राय जोंनि नाम्बारखौनो बुबाबो मोनाखैनो दाननानै लानानै ओमफ्राय इन्द्रमनाव बिहरदोंमोननो ओमफ्राय मोनलायलायाखै बिसोर खामानि बेस्थ' ना बिसिना माखासे फ्रि जानो हागौ ओमफ्राय दाना माबायावहाय एफसिअ फ्रि जायो माबाखौल' बख' मा होनो बिबथै मनिना इनकाम सार्टिफिकेट माबानाव जिर'नाव थांदो थां होनदों थथ' लानानै थां बासनिफ्राय ओंखारनानै मिथिखायो बिसोरो ओमफ्राय दाना बे बिब' गेदेरजों बे फिसौ फरायनायजों थांदों आरो सोनायजों ओमफ्राय लाखिदों बे रश्मिनिखौ ओमफ्राय बिब'आ आरोबाव मावरियाफोरबो दङ जोंहा जेरैबो हायाना ओमफ्राय मावरियाफोरनि एसे मोनगोन नामा आदै होननानै बिबथै मनिनाव सोंबावनानै स' बेबादिनो दालाइसा एबसुनिफ्राय फैनानै जोङो ज' लोगोसेयैनो बरायनानै मान होनानै मोजां गाज्रि रायलायनानै जोङो फोजोबबाय आरोखि स' हामबायसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर थाबाय गोजोन्थों